फैला फैसा लांगोन नों गुसु दं आराय लाख हरदों होननानै आराय लाख हायाव हरदों होननानै जे बुंदों बियो माने ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों थारमाने आङो गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो आंखौ लाथारगौमोननो। हाय हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर बयखौबो। थ' लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोना गोबाङानो बे मोनसे भिडिअखौहाय नुखाबायबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' दायो आं बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा मेन टपिकआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। तो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं दायो मा भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बै आंनि इन्ट्र'आव होनाय भिडिअखौ लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। तो जायखियानो जादोला बे समावहाय मैयानि दाखालिनिफ्राय जोंनि जिहेतु बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर बिथां मैखोम बसुमतारी ब्रादारा साराहाय जिहेतु कल रेकर्डिं भाइरेल जादोंना लोगोफोर बियो मा जाबावगोन थारैनो नंगौना नङा ब्लेकमेल खालामदो होनना बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां बानसावदोंबो खोनादों आरोना लोगोफोर। तो जायखियानो जादोला जिहेतु मैखोम बसुमतारी साराहाय जिहेतु सिख्लाजों बा हिन्जावसाजों जिहेतु कल रेकर्डिं भाइरेल जादोंमोन दिनै बे हिन्जावसायाहाय गावनो फेसबुकनि थ्रुयैदि बिथाङा लाइभ फैनानैहाय गावनो क्लियारिफिकेसन होदों आरोना लोगोफोर। तो जायखियानो जादोला नोंथांमोना गोबाङानो खोनादोंबो जानो हागौ आरो खोनायाखैबो जानो हागौ। जायखियानो जादोला नोंथांमोना जाय सुबुङानो खोनायाखै नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ खोनासंनानै क्लियारिफिकेसनखौ मोन्थिनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। बिथां माने आं मोनसे खोथा क्लियारिफिकेसन होनोहाय लाइभआव फैदों आरो लोगोफोर ना। मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर माने दुनियायावनो नुजोब्बाय खोमा रेकर्डिं भाइरेल। बे मानसिया आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामनो होननानै नोंखौ भाइरेल खालामनो होनबाय थाखायोमोन। मानो होनबा माने गाज्रि भाइरेल खालामनो होननानैहाय चान्स लादोंमोन खोमा मानसिया खिन्थु आंखौहाय गाज्रि भाइरेल खालामनो चान्स मोनासै माने बिदि रेकर्डिं भाइरेल खालामबाय आरोना। माबा सना रुफानो गारि गरानो हा हुनो दखान बानायना होदोंनो होननानै माने बेखौ आंखौहाय ब्लेकमेल खालामनानै भाइरेल खालामनानै होनो हाबाय आरो लोगोफोर। बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा दिनै आङो मानो फाइनान्सनि फैसा हरनांबाय थायो। ओमफ्राय बियो जुदि माने दखान खुलिनानै होदों होनोबा आंना दिनैसिम मिस्ट्रिफोरनो माने आंनि पार्सनेल खोथाखौ आं खिन्थानो सानाखैमोन उफाय गैया माने आं खोन्थानांसिगोन पार्सनेल खोथा माने सिंनि खोथाफोरखौबो आं खोन्थानांसिगोन। माने आंना दाहार दङ जाय मानसिनाव दाहार लानानै आं दखान खुलिदों बेबो खिन्थानो हागोन आरो आं दिनै मिस्ट्रिफोरनोबो फैसाखौ आं क्लियार खालामनो हाबावाखै। माने बिसोरबो मानिनानै दङ र' एसे नेथ'बाव नोंसोरनो नुदों होननानैहाय मिस्ट्रिफ्राबो फैसा बिफैयो माने बुजिनानै गैथ'वा होननानै गोदानसो दान होननानै बुजिनानै बिफैथ'वा। ओमफ्रायहाय बे होनदों दा हा बायनानै हरदों सना रुफा हरदों होननानै सना रुफा बियो अबेनिफ्राय हरदों अबे दखानाव बायनानै होदों बियो बेखौ प्रुफखौ देखायनो हानांगोन आरोना। ओमफ्राय टाउनाव सोरबा आराय लाखनि हा मोनो नामा आराय लाख हरदों होननानै आराय लाख हायाव हरदों होननानै जे बुंदों बियो माने ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों थारमाने आङो गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो आंखौ लाथारगौमोननो ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों आरो आंखौहाय माने नोंखौ भाइरेल खालामखागोन आं नोंखौ भाइरेल खालामखागोन आंजों रायलायाबा आंजों थायाबा बिदि होननानै बुंबाय थाखायोमोन माने ओरैबायदि नंखाय ओमफ्राय गावनो बे भिडिअ रेकर्डखौहाय माने हरनानै होबाय खोमा ओमफ्राय दा भाइरेल जामारबाय। ओमफ्राय आं बिनि हिन्जावनोबो खोन्थाहरबाय थाखादों नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो नोंनि फिसाया आंखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामो आङो ब्लक खालामनानै दोनो नाम्बारखौबो नाम्बार गोदानजों फन हरनानै आंखौ अयथासार खालामो। गासिबो नंखाय लोगोफोर बेफोरो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिन्जाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा। ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिन्जावफोरजों लिंक लायो अनेक हिन्जावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिन्जावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों। आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर। ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै। ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो
माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रि-आपल'ड इदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिन्जाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने थानायनानै नायनांगौ आरो खेमसेनो माने गाज्रि साननो नाङा खालामनानै होदों आंखौ माने कि आङो रागा जोंनानैसो माने इयो होनबाय थायो आं नोंनो फैसा हरदों खिन्थु आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ बेयो माने कि आंनिफ्रायबो फैसा लांनाय रेकर्ड दङ माने फन पेआव जे माने प्रुफ दङ एथ' लाख होनो माने आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ आंथ' बेखौ बुंबावासो जुदि इयो फन पेआवसो होनदों खिन्थु इयो आंनिफ्राय जे केस लांदों फैसा लाबोदों होननानै बियो आंखौ बुंबाय ओमफ्राय आङो जेबो बुंनो सानाखैमोन बुंफिननो सानाखैमोन लोगोफोर माने आंखौहाय माखासे मानसिफ्रा नोंबो क्लियारिफिकेसन हो मानो होनबा नोंखौ बुहुद गाज्रि नोजोरजों नायगोन मानो होनबा नों हिन्जाव मानसि नालाय नोंखौल' गाज्रि नुगोन खिन्थु माने हौवा मानसिफोरखौ गाज्रि नुनाय नङा होनो नालाय आंखौ माने होनदों नालाय आंखौ माने बेखायनो आङो रिप्लाइ होफिननाय जादों आरो लोगोफोर खिन्थु एथ' गोलाव भिडिअ खालामनानै आं बोरै बुंनो आं लाइभआवनो डाइरेक्ट फैनोसै फेसबुकआव होननानै आङो फैदों आरो लोगोफोर औ आंनाथ' गुमै दंखायोमोन होमबाबो माने बियो ओरैबायदि माने अयथासार खालामदों आरो बिनि थाखायनो माने आंहा एसे प्रब्लेम जानानै दङ दिनैसिमबो दंखायोमोन आंना गुमै ओमफ्राय खिन्थु आं बेखौ जे बेबायदि आंखौ ब्लेकमेल खालामगोन होननानै आं सानाखैमोन आरो लोगो हिन्जावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिन्जावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिन्जावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिन्जावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिन्जावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन थ' लोगोफोर भिडिअ बेनो मोननैसो नोंथांमोना थारैनो भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय आरो खोनाखाबाय हमदांनो हाखाबाय बिथां जिहेतु सिस्टाराहाय गावनि फेसबुकनि दारै फैनानै क्लियारिफिकेसन होनानैखौ खोनाखाबाय नोंथांमोना नङाब्ला लोगोफोर नाथाय थार आरो सैथोआ मा जों गोबां सुबुङानो बांसिनखौनो मिथिया जिहेतु दिनै नैबे सिस्टाराहाय गावनि फेसबुकनि दारै नैबे क्लियारिफिकेसनखौ होनायखाय दा सोरनिखौ लागोन होननानै सानदों आरोना लोगोफोर गोबां सुबुङानो बेफोरबायदि सोंथि जानानै फैदों थ' आं आरो गोबांखौ बाथ्राखौ बुंनो थांलासै बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनायहाय आंनि फारसे माबा मोनसे गोनांथि जादोंब्ला नोंथांमोननियाव गोबांनियावनो निमाहा बियो आरोना लोगोफोर माने हरखाबै गोबां सुबुङानो शक जायो आरोना लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजानाय सासे नैफोरबायदि मोजां खामानि मावगिरि बिथांमोनाहाय हरखाबै बेफोरबायदि जुदि भाइरेल जायोब्ला गोबाङानो शक जायो आरोना लोगोफोर मा खारननि थाखाय मा जाहोननि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि भाइरेल जादों होननानै आरोना थ' जायखियानो जादोंला आं फिन खेबसे नोंथांमोननियावहाय बुंबावो नैफोर मोनसे भिडिअखौ लाबोनायहाय आंनि फारसे माबा मोनसे गोनांथि जादोंब्ला आं बयनियावबो निमाहा बिबावबाय आरोना लोगोफोर आरो मैखोम ब्रादारनियावबो आरो पुर्निमा सिस्टारनियावबो आरोना लोगोफोर थ' जियानो जा आंनि नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना गोबां सुबुङानो जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायनानै लादो आरोना लोगोफोर जाहाथे आं बेफोरबायदि आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय